गेजेरावहा बिटिसि इलेक्सना जानो बारा लुबैयो दा इउपिपिएल हिसाबै माबायदि प्रिपेरेसन जादों इउपिपिएलाथ' दा जुदि इलेक्सना काउन्सिल इलेक्सना जायोबा दाबो देरहानायनि अबस्थाया जोंहा रेडि जानानै दं जों दा साबसिननिफ्राय हामसिन जों खालामनो नागिरदों आरो बुंनो थाङोबा निसिमा समष्टि हिसाबैथ' थांनाय बाइ इलेक्सनाव 6700 बेब'दानाव मार्जिनाव जों देरहानो थाखादों दा होनब्लाबो जोंनि बे ओनसोलनि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो गुबुन गुबुन बिसिडिसिनि लिडार चेयारमेनफोर मेम्बारफोर आरो गुबुन गुबुन बुथ कमिटिनि जेनेखि दैदेनगिरिफोर बिथांमोना साखाफारा जागासिनो दङ आरो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय नाजागासिनो दङ बेराफारसे जोङो बिपिएफ दोलो हिसाबै बिपिएफ दोलोखौ माने मेल मिटिं खालामनाय नुनो मोनो इन्टारनेटनि माबाफोर प्रब्लेम जादों नामा बिपिएफ दोलो बेखौथ' नुगासिनो दङ थांनाय समाव जोंना मानगोनां चन्द्रन ब्रह्म बिथाङा भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बियो मोनसे समनि मोनथाम समनि माने बिथाङा मन्थ्रिमोन बिथाङा दा बिपिएफ दोलोखौ नागारनानै जोंजों जइन जाफैबाय लोगोसे गोबाव बोसोर डिपुटि चिफ हिसाबै दंमोन जोंना मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङाबो माने जेनेखि बिपिएफ दोलोनि जेनेखि आदर्श नीति बा मावनायनि जेनेखि टेकनिक मावनो रायजोखौ सिबिनो जेनेखि सुबिदा होआखै बिनि थाखाय बिथांमोना नागारनानै इउपिपि दोलाव फैनानै रायजोखौ सिबिनो थाखाय बिथांमोना थाफैबाय मावगासिनो दङ बेनिखायनो जों बुंनो लुबैयो बिनि अनगायैबो ओरैजाय माने हितेश बसुमतारी गागि सासे दैदेनगिरिमोन बिथाङाबो जोंनि दोलाव हाबफैबाय बिनि अनगायैबो ओरै देवरुवा नार्जिहारि बिथाङाबो जोंनि दोलाव हाबफैबाय मोनसे समाव बियो इएममोन सिगाङाव बिपिएफमोन बियो मोनसे समाव देरहाखांनायनि उनाव बिजेपिजों थांनानै इएम जादोंमोन किन्तु बिजेपि आरो बिपिएफनि माबाफोरखौ मोजां मोनैनि थाखाय जोंनि दोलाव बिथाङा दा हाबफैबाय बिनि अनगायैबो गोबां ओनसोलिफोर दङ जेरेखम सावरायग्रा बसुमतारी जायखौ बसुमतारी बिथाङाबो जोंनि दोलाव हाबबाय आरो बिनि अनगायै ओरैजाय प्रभात बसुमतारी बिथाङा अबसे बिजेपिआव थांबाय किन्तु धनन्जय बसुमतारीया जोंजों फैनानै दा बिथाङा इएम जागासिनो दङ बिथाङाबो बिपिएफनिमोन आरो बिनि अनगायै जय मुसाहारि सानथ्र'हायै बेबायदि फैनाय आरो फैबाय थानो नागिरनाय फैबाय थानाय जिनिसा जागासिनो दङ दा बिसोरो जुदि ओरैनो मिडियायाव जुदि गोरा गोरा खोथा बुंदोंब्लाबो किन्तु प्रेक्टिकेलि बिसोरो सिङाव दुरबल जानाया एकदम स्वाभाबिक जाबाय आरोखि फैबाय थानाय समाव बिपिएफनि भबिसतआ माबायदि जानो हागोन नोंथांनि फारसे मा बुङो बिपिएफनि भबिसतआथ' मा जानो गोबाव सम 17 बोसोराव बिसोर गभर्नमेन्ट सालायदोंमोनब्लाबो दासो बिथांमोना बुंबाय थादों जे जों सरकाराव फैयोबा जों लेन्डलेस मानसिफोरनो हा होगोन होननानै बुंदों किन्तु सरकारावथ' फैयाखै फैनो हानायनि बेबस्थायानो गैला माबायानो गैला स्क'पआनो गैला किन्तु दा जों नै दा जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनेखि सरकार बिटिआर सरकार काउन्सिल सरकार बे काउन्सिल सरकाराव दासिमबो जों गोदान गोदान आसनि गोदान गोदान प्लेनिं मास्टार प्लेन खालामनानै फैनायखौ नुबाय थानो मोनदों आरो बुंनो थाङोबा 5 बोसोरबाबो दा 4.5 बोसोर थांबाय बिनि गेजेराव किन्तु अलमस्ट माने 1 बोसोर 3 मास बायदिया कर'ना भाइरासनि थाखायनो बिथाङा गावनि सरकारखौ मोजाङै सालायनो हायाखैमोन नाथाय कर'ना भाइरास जोबनाय लोगो लोगो गोबां आसनि बिथाङा जोबोद खालामबाय थादों जेरै गैजारोङि गोरिबफोरनि थाखायबो अनसाय बिथांखि लादों आइ अनसाय बिथांखि लादों आलारि सोरां लादों ओमफ्राय ओरै सेल्फ हेल्प ग्रुपनिया माइनाव सोरां गुबुन बेबायदिनो आसनि लाबाय थादों आरो हा गैजारोङिफोरनो हा होनायनि खामानिया दासिमबो जोबनानै थाङाखै होगासिनो दं आरो होबावगोन आरो मोजां खौराङा बेनो ओरै खैला मैला एरियायाव खैला मैला मालिबिथा एरियायाव गोबां फरेस्ट भिलेज दङ 37टा फरेस्ट भिलेजनि जेनेखि लेन्डलर्डफोर बिथांमोननि जेनेखि फरेस्टनि जेनेखि हायाव दंमोन फरेस्टनि स्टेटासाव दंमोन बेखौ जों दा कनभार्सन खालामनानै मियादि बा रेभिनिउआव लाबोनायनि जों हाबाफारि मावगासिनो दङ अलमस्ट कमप्लिटेड आरो बावैसोनि उनावनो बियो कनभार्सननि हाबाफारिया जोबहैनो हासिगोन आरोखि दा नंखायनो बुंनानै फोजोबनो हाया मानगोनां प्रमद बर' सारा जे गोदान गोदान पलिसि गोदान गोदान जेनेखि थाखानाय प्रभिजनफोर दङ बेखौ दा इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ बेवहाय माने बे फाथाबारि हाइ स्कुल एमइ स्कुल आरो एलपि स्कुल बिनि साखाथियाव उनथिंजाय माने मडेल अंगनाबादिनि मोनसे सेंसन जादों आरो बे सेंसन जानायखाय दिनै जोबोद मोजां खौरां बे ओनसोलनि बा बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोर दं फोरोंगुरुफोर दङ
आरो लोगोसे LP ME दङ आरो लोगोसे बे ओनसोलनि फाथाबारि BCDC निबो चेयारमेन दं चेयारमेनजों लोगोसे भाइस चेयारमेन आरो सोद्रोमा बिथांमोनहा दङ आरो लोगोसे समबाय समितिनिबो चेयारमेन बेयाव दिनै जोंजों बाहागो लानो हादों आरो लोगोसे प्राइमारि कमिटिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दङ आरो जोंना बे ओनसोलनि निसिमा समस्तिनि सासे TCLCC नि चेयारमेन मानगोनां कालिचरन बसुमतारी बिथाङाबो बे हाबाफारियाव दङ दासिमाव जोंजोंनो दङ दा नंखायनो दाखालि जों मिथिबाय जे बे जिनिसा सेंसन जानाय लोगो लोगो माने फाउन्डेसनखौ खालामनांगौ मानो होननानै बुङोबा काउन्सिल इलेक्सना सेप्तेम्बर दानावनो जानो थांगासिनो दङ दा नंखायनो थाबैनो गायसननानै कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगां न'खौ लुफुंनांगौ होननानै बुंनाय जादों आरो बे कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगाङावनो जुदि न'खौ लुफुंनो हायोबा बिनि जिनिखि मोननांगौ पेमेन्ट बे पेमेन्टखौ बिथांमोनहा मोनजोबनो हागोन आरो मोनसे खौरांखौ खिन्थानाय जाबावदों जे जे दिनाखन माने गायसनगोन बे गायसननायनि अखानायनिफ्रायनो जाय बिथांमोनहा बे न'खौ लुफुंगोन लुफुंगिरि बिथांमोनहा अलरेडि अफिसाव पे खालामबानो माने फार्स्ट इनस्टलमेन्टखौ बिथांमोनहा लानानै खामानिखौ मावबाय थानो हागोन आरो दा जोबोद मोजां खौरां बे ओनसोलनि माने बहाय माबा इम्परटेन्स बा बे ओनसोलनि बिमा माहारिनि गथ' गथायफ्रा बे मडेल अंगनाबादि सेन्टाराव फैनानै गाव गावनि गथ'फोरखौ लाबोनानै बिथांमोना ICDS नि जिनिखि फुड स्टाफ जिनिखि जानायनि आदार दं बेखौबो मोनजाहोनो हागोन लोगोसे माने LP स्कुलाव थांनायनि सिगां जिनिखि प्रिपेरेटरि क्लास फोरोंनाय आखिनाय बा गेलेहोनाय बे खामानिया बेयावनो जागोन नंखायनो थांनायनि सिगां बिथांमोना फरायहैनायनि LPआव हाबफैनायनि सिगां बेवहाय आखा फाखा जानानै थांनांगौनि थाखाय बे अनुस्थाननि बे अंगनाबादि सेन्टारनि वार्कार आरो हेल्पार बिथांमोना पार्टिकुलारलि बिथांमोना गथ'साफोरखौ माने फोरोंनानै हगारहरगोन आरोखि लोगोसे न'आ माबायदि गोलाव आरो बेसेबां एमाउन्ट जागोन आं गोलाव माखौ मिथिया अलरेडि माने गभर्नमेन्टनि मोनसे प्लेन एस्टिमेट दङ नुनायावथ' जोबोद इउ साइज बायदि गुबुन लुखांनायफोरखौ नुनो हादों गुबुन माबाफोरनिफ्राय बे न'आ जोबोद मोजां मडेल जेरैबायदि होनदों मडेल रोखोमैनो मोजाङैनो जागोन आरोखि लोगोसे बेयाव स्पेसियेलि मा बुस्थु थागोन लुखांनायनि उनाव रुम दङ रुमफोर दङ बे गेलेहोनायनि फोरोंनायनि गासिबो संनायनि मानायनि किटचेनबो दङ डाइनिं दङ आरो गेलेहोनायनि माखासे रुमफ्रा दङ आरो नांगौ रोखोमनि रुमफ्रा दंखायो बेयावनो लोगोसे जोंनि ओनसोलफ्राव बिदि मडेल अंगनाबादि बुङोब्लाबो माने ओनसोलाव माने गथ'फोरखौ जोथोन लायालासेनो मडेल अंगनाबादिफ्राव माने थेनहरनायखौ जों नुनो मोनो नोंथांनि बिथिङाव थाङोब्ला खावलायनो गोसो जायो औ दङ जायगा दङ दा आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे ओनसोलाव बा जे सेन्टाराव अंगनाबादि सेन्टाराव गाव गावनि बिमाफ्रा गथ' गथायनि बिमा बिफाफ्रा जाहाथे गावनि गथ'खौ LP स्कुलाव हगार हरनायनि सिगां बे मडेल साखाथिनि मडेल अंगनाबादियाव जाहाथे गथ'खौ हगार हरो आरो LP स्कुलाव थांनायनि सिगां बिसोरो जाहाथे गेलेनायावनो होन लिरनायावनो होन बा मोसानाय मुसुरनायाव होन बिथांमोना जाहाथे आखा फाखा खालामनायनि बेबस्थाखौ लानानै होफायो बा अंगनाबादि सेन्टारनि वार्कार बा हेल्पारफोरखौ जाहाथे कपारेसन खालामो बेखौनो आं बे एरियानि बा गुबुन गुबुन एरियानि अंगनाबादिनि साखाथियाव थानाय गार्जेनफोरखौ बा बिमाफोरखौ खावलायहरो